मोसानो फोरोंगासिनो नै जोंना शुटिंआ जाथ'वाखै जाथारसिगोन जाय एक्टर बेजोंहाय खेबबेसेसो शुटिं जाखो बेजोंथ' मा होनो फार्स्ट टाइम जाय एक्टर बे आंनि बिमाय जायो बिमायसो आच्छा आच्छा न'नि गोजाखा माना औ ओमफ्राय मा होनगोन बेखौ मामा भागिन मामा एक्टर एक्ट्रिस आं नुफेराखैमोनलै मानि ना रग' साफा सिख्ला ओंखायनो जोंना एसे बेलेग टिउन बिदि नुनो मोनगोन आरो खिन्थु हेलौ फ्राय मानसिया नुनानै सिनायखाबाय जानांगौ जोंहा बिथाङाबो अलरेडि चेनेल दंखायो नङा होमबा एसे खोन्थादो बड'लेण्ड एन्टारटेनमेन्ट ना मानसिखौथ' नुवाखै जानांगौ खोमा ओरैनो माथोखौल'सो खोनायो खोमा फ्राय मानसिया नङा होमबा एबार बास्तबआव नायना लादो नै जोंना आरो दायो सामथाय ना ओमफ्राय दायो जोंहा माने जोंनाव आरो नै जास्ट मोनफैखाबाय जोङो मधुपुरावहाय बेयाव मोजां बेयाव माने मोनसे एलबाम बानायनो नागिरदों बिथाङा एलबाम नामखौ खोन्थादो एसे ओरैनो जोङो रग' साफा सिख्ला होनदों आरो आच्छा रग' साफा सिख्ला आच्छा ओमफ्राय सोरजोंहाय बानायगोन एसे खोन्थादो जोंहा दङ सुदेमसना मस्ट ट्रेन्डिं ओमफ्राय एक्ट्रिस जों लोगोसे दङ टेकनिकेल गासिबो दं आच्छा गासिबो दा लोगोसे मोसाखावरि हानजाफोरा मोनफैगासिनो गारिया मोनफैजोबाखै ओमफ्राय लकेसनखौ अबाव लानो सानदों लकेसनाथ' बेयावनो जागोन ओमफ्राय मोजां नांदो जायगाखौ अरुणाचल आसाम बर्डार नालाय एसे हाजोनि भिउ माबाखौ फिल्डखौ लानो नागिरदों आरो ना एसे मोजां नांदों बेकग्राउन्डफोरखौबो सोरबाफ्रा मिथियाबो जानो हागौ बिथाङा माने जोंनि बेयाव थानाया खै बोसोर जाखोमोनलै ओमफ्राय बेयाव दा 3 इयार्स जाबाय 3 इयार्स जाबाय बिथाङा माने अलरेडि माने टिचार नङा होमबा एलपि स्कुल टिचार अलरेडि टिचारबो आरो लोगोसे जोंहा माने बिदिनो एलबामबो बानायो आरो लोगोसे मोनसे कार्टन मा होनोमोनलाय बड'लेण्ड एन्टारटेनमेन्ट अलरेडि मानसिखौ दहायनो खोन्थाखाबाय आङो नोंथांमोना मानसि नुवामोन खोमा बयसखौल' खोनायोमोन जानांगौ नङा होमबा एबार मोगथाङाव नायना लादो नै एबार फार्स्ट टाइम नामा आं फार्स्ट टाइम माबोरै मोनफैखो फैनानै मोनदों माने भिउफोरा एसे आलादा जोंनिख्रुइ माने साबसिन मोनो आरो साबसिन मोनदोंना आरो दिनैनि बेयाव फैनानै आरो नेक्स्ट माबाफोर गोसोफ्राव फैबावदों नामा सामथिं माने आरो फैबावनायनि एसे आसा दं आरो नङा होमबा गेदेर प्रजेक्टफोर लाबा बिथिंजाय फैनायनि ओमफ्राय दिनैनि प्रग्रामा सानसेयावनो फोजोबनायनि नामा सानसेयाव जोबद्रायनाय नङा जों साननैनि प्रग्राम लादों दिनै फार्स्ट दे जाहैबाय आच्छा जायगाबो नायबाय ओमफ्राय लकेसन बासिबाय दं आरो मोजां ना मारै मोनफैखो मोजाङै बिदिनो फार्स्ट टाइम फैबाय मोजां मोनदों एक्साइटेडमोन बिराद फैनो ना भिउसफ्रा माबायदि खोन्थादो भिउसआथ' जोबोर मोजां ना एकदम बहुत मोजां नांदो आरो दाहाय एसे खोन्थाबावनोसै नामा ओरैजाय ओमफ्राय जोंहा मेन रुलिं सोबबोथ' सिनायखायो जानांगौ खुलुमबाय एबार जों खेबबेसे जाखो फैनाया एबार जों खेबनै फैसिन खेबनै आरो फैबावनोसै मालाबा ओमफ्राय ओमफ्राय बे बारावथ' जोंनिखै बेखिजाय बेफोरबायदि शुटिं बानायनाय बेसे एबारसो फार्स्ट शुटिं खालामनाया फार्स्ट ओमफ्राय एलबाम बानायनाया थांनाय बोसोराव एलबाम नङा माबा प्रग्राम खालामनाया ओमफ्राय बे गामियावनोमोन बे जायगायाव बेनिफ्राय मा सानो बेयाव जेनेबा जाखौ नोंसोरो दायो शुटिं बानायगोन बेयाव माने साक्सेसफुल जागोन बायदिखौ सानदोंना सानाखै माने एकदम पुरा पजिटिभैनो दं आरो ओमफ्राय जायहा जेनेबा जाय एक्टर बेजोंहाय खेबबेसेसो शुटिं जाखो बेजोंथ' मा होनो फार्स्ट टाइम जाय एक्टर बे आंनि बिमाय जायो बिमायसो आच्छा न'नि गोजाखा माना ओमफ्राय मा होनगोन बेखौ मामा भागिन मामा एक्टर एक्ट्रिस आं नुफेराखैमोनलै मानि ना खान्दान जायो ओमफ्राय मा होनदोंमोनलाय फिल्म माबाखौ जेनेबा एलबामखौ बावबाय नाङो मा नाम होनदोंमोन रग' साफा सिख्ला ओंखायनो जोंना एसे बेलेग टिउन बिदि नुनो मोनगोन आरो खिन्थु बैसागुआनो ना थिग আছে जेसेबां हायो एसे सर्ट खोन्थालांबाय थानोसै मानो होनबा गोलावखौथ' खालामनो हानाय नंला नालाय ओरैजाय र' बिसोरखौ एसे खोन्थानोसै अबेनि सिख्लाफोर बिसोरो नै खारजोब्बायसो खारजोब्बाय माबा किसुमानफ्रा नै सोरबा दम सोलायबावो माने दालाखा होनबावलायो ओइ सासेया र' खाथियाव थांनि खारबावबायसो मोनफैबाय ओमफ्राय ओरैजाय एसे खोन्थानोसै आङो सेंग्राफोरखौबो बेखौथ' मिथिला दायोबासो मिथिसिगोन नालाय गानथ'वाखै नङा होमबा नोंसोर अबेनि खोन्थादो अबेफोरनि नोंलाय गासिबो अबेफोरनि ना
आं खोन्थालांबाय थानोसै मानो होनबा गासिखौबो फुलैथ' खोन्थाजोबनो हानाय नंला नालाय बे जाहैबाय अलरेडि जोङो मोनफैखाजोब्बाय ओमफ्राय जा हायो एसे खोन्थालांबाय थाबावनोसै माने बिदिनो ओरैनो माबाफ्रावसो मबाइलफ्रावसो नुलाबाय थायोलै फाइनालि लोगो मोनबाय ना ओरैनो ओमफ्राय रियेल नामखौ खोन्थादोब्रा एसे आंनाथ' माबाया ससियेल मिडियाआवहाय सिमांसा बर' ओमफ्राय अरिजिनेलावहाय सनेस्वर मुसाहारि आरोना टाइटेलाबो चेन्ज नामाबो चेन्ज गोजा ओमफ्राय जायगाखौ एसे मोजां खोन्थाबा मोजां मोनगौमोन जोंनिया ना जोंनियाहाय तामुलपुर गोदान डिस्ट्रिक्ट दा बानायनाय आरोना ओमफ्राय जोंना गामियाहाय बगाजुलि होनो एबारसो फार्स्ट टाइम फैदोंना जोंनाव बेयाव एबार फार्स्ट माने दाख्लै बावै फैदोंमोन आं बेयाव गगामुगावनो फैदोंमोन गान रेकर्ड खालामफैदोंमोन आंनि निजानि गान आरोना ओमफ्राय एबारजों सेकेन्ड टाइम जाबाय एबार सेकेन्ड टाइम ओमफ्राय दा बे मेथाइखौ सोर रोजाबनाय दा जेनेबा जिथु शुटिं बानायगोन नैबे दा शुट खालामनाय मेथाइआथ' जेसि नार्जारि माबा जोंनि क'क्राझारनि आरोना ओरै साइडनि आरो एसे सासे दा जाखांफुनाय ट्रेन्डिं सिंगार जानानै दंथ'यो आरो फिमेलखौ खनदों बे माबानि धेमाजिनि सायास्रि होननाय आरो खाख्लारि सायास्रि खाख्लारि होननाय आं नोंखौ माने जास्ट ससियेल मिडियायावल' नुबाय थायो ओमफ्राय दिनै माने मोगथाङाव नुबाय गोसोखौ मोजां मोनबाय आरो खिन्थु सानाखैमोन जे नोंखौ जे बिदि लोगो मोनगोन होननानै खिन्थु ओरैनो मबाइलफ्रावल' नायबा बोरै बोलाबाय थाबा नुयो आरोना खिन्थु नुवाखैमोन मोगथाङाव दिनै नुबाय गोजोननाय थाबाय ओमफ्राय आसा खालामबाय जाहाथे जाय बिथांमोनहा जोंनाव बेयाव फैनानै जाहानि एक्टरमोनहा दा ड्रेस बानायबाय दङ बिथांमोना जाहाथे मोजाङै मोजां माने साक्सेसफुल जालांनो हायो बेखौनो आङो माने इसोरनि सायाव माने प्रार्थना बिनाय थाबाय आरो एसे हानायमानि एसे खोन्थालांबाय थानोसै नङा होमबा नोंथांमोनाबो एसे थाफालांबाय थादो सोर माबादि रुल खालामो बेखौ एसे खोन्थालांबाय थानोसै आङो चेल' बिदिबा आरोबाव थांफाबाय थादोलाय मोसानो फोरोंगासिनो रोङाखै नामा मोसानो फोरोंगासिनो नै जोंना बागिनासो फोरोंदोंना मामाखौ बागिना फोरोंगासिनो आरो दायो शुटिंआ जाथ'वाखै जाथारसिगोन एकदम सिदा जाबाय ओमफ्राय इनि उनाव हे लाखाबाय रबट माने एसे गोसोआव नायहा होमबाना खेंएट जाबायना ओमफ्राय वान नै मुङा ओरैसो नै वान बिखानि गाहायाव इ जाबायना इनि खेंएट मोनखां लाइ नाय नै आगसिथिं होग्रोबाय हा 1 2 देलाय नैनिफ्राय इ जाबायना खेंएट मोनखांलायनाय गावथ' रोंखाया थेवबाबो मालाय मोसानायखौ नुबा एसे बोरैबा नुयो माथो रोङो बादि नुदोंना नुवाखै रोङो बादि मोनदोंना मोनाखै गोबाव लागोन ना अखायाबो अखालै बिराद हिंसा नै अखासो हाबाय मा जाबावनो जाखो बैसागुआव खनसे हास्राखायोब्रा ओमफ्रायसो बैसागु गोथार खालामा होमबा ओंखायनो अखा रोङाखै अखा हानानै गैला अखायाबा माला गारबावगोन जों दसे जिरायबाय ओमफ्राय आरामनो सानै मा नेदोंब्रा अखा नेदों नामा अखा नेदोंलै अखा नेदों औ खारजोब्बायसो नै बासो खारजोब्बाय ना जोंबो मोजां नायना फैबाय दा हनै अखा हाना फैबाय मा जाबावनोसै बेलाय मेथाइखौ ना बैसोर मा जि गुफुर गुफुर सोरबा खारदोंमोनलै र' सोर खारदोंमोनथाय मानो खारनाय मोनसै माथो मोखांखौ होथेजोब्बायसो बबे गामि नोंसोरलाय मा जाहोन दंमोन हाजोनि खिनो ओंखारदों सोर खिनो ओंखारनाय खिना फैबाय ओमफ्राय खारना हाग्रा बारियाव फायखानाबो गैया जाहैबाय औ बेहाय ओंखायनो गैला
मा होनदों जोंना बोथोरजों लोगोसे गोसोआबो डाउन जानाय मोनो माने इदि खालामबा बिदि जाबा ना? गोबां अयनाय जमरा जाया जोंनि सायाव दुखु मोनो बेफोरबायदि जायोबा आरो जायोबा आरो ना? लाङो फायदायगासिनो अखा हानानै दं बिसोरनो फुजाबो होआसै नालाय ब्रा दुखुनि बाथ्रा होनदो गैला अखा हानानै बन्द शुटिं बानायनायानो मा जाबावनो नै आसला माबा गारि सायावसो हाबलाबायना थाबाय अखायाथ' खिन्थु बारा गिदिर नङा फिसा फिसासोमोन मा जाबावनोसै बेलाय सोरबा टमटमाव सोरबा गारियाव आंल' बाहेरायाव दं दायो नै आंल' बाहेरायाव दङ सोब गासिबो सिङाव हाबजोब्बाय बोथोरा ओरैबायदि गाज्रि खालामबाय माने शुटिं खालामहांनाय समावनो अखा हानानै होबाय ओमफ्राय दायो मा खालामदों मानसिफ्रा नुदोंना सोब गारि सिङाव हाबना थाबाय बैयावबो सिङाव हाबना थाबाय ओरैजाय टमटमाव हाबबाय ओमफ्राय नै थङाव हाबबाय आंल' बाहेरायाव दं दायो माने दिनैहाय शुटिंआ जागोन जाला बेखौथ' बुंनो हाला दायो जोंबो थांसै आरो मानो होनना बुंबा बिराद गोबाव जाबाय अखायाबो नागाराखै हाबाय दं माने थाथ'वाखै आरो दायो माने शुटिंआ जागोन जाला बेखौथ' बुंनो हाला ओंखायनो नै बैयावनो खालामदोंमोन एसे खोन्थाबाय आङो नोंथांमोनहा माबोरै मोनथिगोनथाय दायो अखाया माला गारगोन बेखौथ' रावबो बुंनो हाला मोनबेसे शट जाखो दिनै मोनसेबो गैया जिर' दा लस ना बोथोरासो खालामखो ना माखो अयनाय ना जारलालै सैथिनोबो हाबाब मा जाखो दालाय दावदै मोनजादों बोरै दावदै जाग्राफ्रा मा मोनजाखो दावदै बेलाय मा बुस्थु